Hello friend, good morning. Welcome back to the channel. ओमफ्राय नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो बरायफिनबाय आरोना आंनि मट'ब्लगआव। ओमफ्राय लोगोफोर जों दिनै मोनसे अफिसियेल एलबाम शुटिंआव थांगासिनो आरोना जोंनि स्टेशनाव। थ' नोंथांमोना जुदि भिडिअ इन्टारेस्टेड दं नायलांबाय थाबानो जाबाय आरोना। बयबो मोनफैजोब्बाय जोङो जोंनि सिमेन्सापुर स्टेशनाव। ओमफ्राय केमेराफोरखौ एसे माने शुटिं खालामैनि सिगांनो मोनसे माबा धुसावना लागायनो आरोना जाहाथे जोंना शुटिंआ मोजां जायो। ओमफ्राय नै रेपार दिस इज केबि रेपार बाय आरो एक्ट्रेसजों धुजलायबाय दं। बिराद टाइमबो जाबाय जों दहायनो फैदोंमोन फैनाया। ओमफ्राय नै आदा खुलुमबाय नै उदां दंफैजोबो गासिबो दंफैजोबो इउके अफिसियेलनि अनारानै बयबो दंफैजोबो। आजा हाय खालामलाय। हाय बिराद गोबावनि उनाव ओ भाई मारो मुझे मारो जाहाथे शुटिंआ जोंना मोजाङै मोजां थाङो आरोना नायना लाबाय थादों नोंथांमोना। ओमफ्राय 12टा जाबाय जों दहायनो फैदोंमोन एसे जोंना नै कुमारबायना गारिया गाज्रि जानानै फाहामनाय मानायावनो एसे टाइमा थांबाय आरोना। ओमफ्राय जों शुटिंखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादों। नै स्टेन्ड गंनै केमेरा गंनै लाना फैदों आरोना जों दिनै। आयु एक्ट्रेसखौ दिनै जा किउट नुगादों। ओइ बोरै मोन्दों दिनै? मोजां धुसावना लाग्रोबाय जोङो नायना लाबानो जाबाय। ओइ बयबो फैलाय बयबो फैलाय नै माबा खालामना लाग्रोनोसै थाब-थाबनो फुजा खालामना लानोसै थाब-थाबनो। बिराद गरम ना लोगोफोर। ओमफ्राय दसे शुटिं लाखांनानै ओमफ्राय बाजैया जोंनो नै जानाय लोंनाय माबा लाबोना फैदोंमोन। ओमफ्राय बयबो जाबाय आरोना शुटिंआबो नै आदानि आदाबो थांथ'वाखै बिराद गरम ना लोगोफोर। बयबो जाबाय ओमफ्राय दा शुटिंखौ जों स्टार्ट खालामफिनलायनोसै आरोना। लोगोफोर नोंथांमोनखौ लोगो मोनैया बिराद गोबाव जाबायमोन आरोना बिराद गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनसिगोन आरोना। लोगोफोर नोंथांमोनहा जोंनि माने आंनि चेनेलावसो हगारगोन नालाय दिवाली अफिसियेलाव नोंथांमोनहा नायबानो जाबाय। कपिनियाव डिसक्रिपसनाव लिंकखौ होना दोनगोन जेब्ला रिलिज जागोन आरोना जेब्ला जागोन माने फरायि मानसिथ' बारा इंलिस होननो रोङा एबारनिफ्राय समझ रहे हो ओमफ्राय सर्ट मुभियाबो नुबाय थासिगोन आरोना एबारनिफ्राय थाब बनायनोसै जोङो दिनैनिफ्राय स्टार्ट खालामबाय नालाय स्टार्ट खालामबाय थानोसै। थ' नोंथांमोनाबो नायालासिनो थानाङा आरोना लोगोफोर। आरो जोंनि चेनेलखौ थाब-थाबैनो 5K खालामना होदों आरोना थाब-थाबैनो 5K खालामना होदों। मा 5Kल' जोंनि चेनेला 5Kनि खाथियाव दं। नोंथांमोना अननानै बयबो साबस्क्राइब खालामबानो जाबाय। थ' लोगोफोर जोङो बै स्टेशननिफ्राय जों दायो बै मोनसे लकेसन आरोना जोंनि सिमेन्सापुरनि सानजार नोगोरनि जोंनि बेस्ट लकेसन आरोना मानो होनबाथाय बे बयबो एलबाम बनायखायोमोन आरोना। ओमफ्राय जों दा बे लकेसनाव थांसै आरोना। ओमफ्राय नै बिराद सान्दुं गोसा आरोना। ओमफ्राय नै एकदम बया गरम आरोना। जों दायो ट्रेन लामायावसो थाबायदों आरोना ट्रेन लामा थाबाय थांदों आरोना। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ थाबैनो नुनो मोनगोन। ओमफ्राय नोंथांमोना मानो सापर्ट खालामा इमान खस्थ' भिडिअ बनाय नोंसोरनि थाखाय नोंथांमोना नायलांबाय थादों नाय जोंनि सापर्टनि बेस्ट लकेसना बेनो आरोना नै स्रां स्रां सोरगिदिं। ओमफ्राय जोङो बै मोनसेयाव थांगोन बै दंफां बारि नुहुरदों ना जों बे लकेसनाव थांगोन नायलांबाय थादों खोन्थैलांबाय थागोन आं भिडिअनि गेजेरजों। नै बेसाराफोरा सान्दुं गोसायाव थाबायनांबाय दं। बोरै मोनदों सान्दुं गोसायाव थाबायनानै? मोजां बिराद मोजां होनदों मोजां खोनादों। ओमफ्राय नै एक्ट्रेसफोरा स्टेन्ड बाननो जादों आं दिनै खस्थ' मोनबाय आयै दे बानबाय था। नै बाजैमोना गावबागाव थाबायना फैजोबदों आरोना बिराद गरम। ओमफ्राय नै खिन्थु भिउसा खिन्थु बरिया जाना दं आरोना नै लोगोफोर। वाव वाट ए बिउटिफुल। फाइनेलि जों दायो मेन लकेसनाव मोनफैबाय इनि मोदलाया मोख्रा मोदला। ओमफ्राय नै बिराद मोसौफोर दं। ओमफ्राय जों एसे साइड खालामना लाग्रोनोसै आरोना बेफोरखौ एसे जायगाखौबो साफा खालामना लानोसै। ओमफ्राय शुटिं स्टार्ट दा एबार एन्ट्रि जासिगोन बुलायलायनाय माने ओरैनो ससे क्लिप दं आरोना बुलायलायनाय बिदिनो
ओमफ्राय नै लोगोफोर जोंनि सानजार नोगोरखौ नोंथांमोना फसायगोन ना फसाया प्लिज कमेन्ट मोनसे खालामहर आरोना नै सोरगिदिं खनसे देखायनोसै आङो नायबानो जाबाय लोगोफोर दंफां सायहा आरो बैखिजा बैग्रि बागान दंबावो बैखिजा नुहुरदोंना दंफां बारिखिजा बे बैग्रि बागान गोजा आरोना लोगोफोर बेबो मोजां जायगा लकेसना ओमफ्राय जों दिनै नैबे मोनसे लकेसनाव फैबाय आरोना आजा नों जोंनि लकेसनखौ बोरै मोनदों मोजां ना थेंक इउ लोगोफोर एबार लास्ट सुट आरोना जों ओमफ्राय जोंनि सिमेन्ट दैमायाव फैबाय नै बै उनखिजा नुहुरनाया ट्रेन दालां ओमफ्राय बैखिजा जोंनि सिमेन्ट दालाङा नै जों एबार सिमेन्टआव बेहायनो लानोसै आरोना लास्ट सुटखौ बेहायनो जोबसिगोन जों सुटआ ओमफ्राय नोंथांमोननि गेजेराव एकदम थाबैनो फैगोन आरोना नै साननै नांगोन ना मिथिया माने बिराद थाब नुनो मोनगोन आरोना नोंथांमोना एकदम बिराद थाब नुनो मोनगोन ओमफ्राय बे भिडिअखौ बाजिनि चेनेलावसो आपल'ड खालामगोन आरोना बाजिनि मोनसे चेनेल दं दिपालि अफिसियेल आं डिसक्रिपसनाव लिंकखौ दोनगोन नोंथांमोना थांनानै चेक आउट खालामनानै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय ओमफ्राय भिडिअखौ आपल'ड खालामबा नोंथांमोना नुनो मोनसिगोन आरोना अके गाइस जों दायो न'आव थांसै शुटिं जोब्बाय ओमफ्राय नै जोंनि माबा ट्रेन दालाङा ओमफ्राय नै भिउसखौ नायना लाबानो जाबाय ओरैबायदि मोजां जाना दं बे जाबाय जोंनि सिमेन्ट दालां गारि खारग्राया ओमफ्राय नै ट्रेन दालां ओमफ्राय नै मजा भिउस लोगोफोर नायना लादो खनसे अन्नानै नोंथांमोना रावबो गाज्रि मोननाङा आरोना शुटिं खालामनायखौ देखायनि थाखाय भिडिअखौ आपल'डनि सिगांनो जुदि जोङो शुटिंआव नोंथांमोननो देखायजोबो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गाज्रि मोनगोन आरोना ओमफ्राय कन्टेन्टआबो गाज्रि जागोन आरोना बेनिखायनो आं नोंथांमोननो खोन्थादिया जास्ट जायगाफोरखौल' देखायनाय जाबाय